नोंसोरलाय गावखौनो गाव मानसि हारिनिफ्राय गोजौआव दावखोनायखाय आखु नोंसोरबायदि मानसिया जों गोदोनिफ्रायसो नेहाथि अलंबार नोंसोर गोनांल' मानसि मा सानो नोंसोरलाय गावखौनो गाव औ नोंसोरल' मानसि ना जों नङा अलंबार नों मा जादों अलंबार नों जौ लोंदों अलंबार औ आं जौ लोंदों नोंसिनि आखुआनो आंखौ जौ लोंहोदों नों बेफोरखौ मा बखिलाबायदों अलंबार वाह मिथिनानैबो मिथियै बायदि बेनो नोंसोर दिनैनि आखला अलंबार बयबो खोनाबाय सिरि थादो नोंहा जौआ बारा जाबाय बा नोंबोथ' खम नङा मोजां मोनफ्लानायनि बावथिना गेलेग्रासो अलंबार नोंसोर दिनैनि आखला बेनो आं गोरिब आंहा मानसिनि आखुआनो गैया नोंसोरथ' बै गोजौ अख्रांनि हाथरखि आं एख्लायनो नागिरमालाय बहा हानो अलंबार मुगै नोंसोर मुगै जानायानो जों गोरिबनि धोरोम नोंसिनि मोजां मोननाया दै बानानै फेंफोनासो नाथाय जों गोरिबनि मोजां मोननाया नैबाव थायो नैबाव मिथिबाय औ आं नोंखौ मुगैयो आरो नों बायदि सासे निखावरिजों हाबा जानानै आंहा मा सुख जानो इयुनाव आरो नोंनि आखलानोथ' मा जेराव बुजिनो आरो मोनदांनोनो हाया बेनिखायनो बुङो लैथोनि दैया जेसेबांखि गुवार जायो मोनो बेखौ थोरसि गंसेयाव दोनोब्ला बियो थोरसिनिनो महर लायो आं नोंखौ गुवार गोसोनिसो मानसि सानदोंमोन दिनैनिफ्राय आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैलिया आं मिथिखागौ नोंसोर दिनैनि आखलखौ दायखौ मावनानै दाय गैयै खालामनाया नोंसोर दिनैनि आखलखा नायगोन आंबो बेसेबां थाखा फैसानि मालिक जायो नोंसोर दासो गन्थंआव दै हाबदों मा आंनि आखे मानसि नङामोन निखावरि होनानै बेखौ लांदों बेखारावनो बिदिसो नोंसोर दिनैनि आखला